नों थाल लागोना लायाखै नाफामा खामजोब्बाय ने जा आफसोस थाबाय आं नायानो एकदमबारे मारामब्राम गाबनाया जेनेबा लेखा रोंजोबाना आबै हेलो गुड मर्निं आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोन ओमफ्राय दिनै भिडिअनि गेजेरजों फैनाया जाहैलायबाय दिनै मा ओंख्रि जानो जादों ओंख्रिखौ ओमफ्राय सानबाय आरोना ओंख्रिखौ आलु जहल गान्दा गागे बाथोन ओमफ्रायो नाफामखौ लायाव मेनानै जानो नागिरदों दिनै बेखौनो नोंथांमोनजों आरोबाव एसे फिसानो शेयार खालामसैलाय होननानै भिडिअनि गेजेरजों फैलायबाय ओमफ्रायो बे ब्लगाव नोंथांमोना सोर सोर मा सोंनो बेहाय कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों माने बे भिडिअआव फैनाय कमेन्ट्सफोरनि थ्रुयै आङो रिप्लाइखौ होसिगोन आरो नोंथांमोननो बिदिब्ला चलो आलु हानसै नाफाम बाथोन मेनोसै आलुखौ हानानै लाबाय नै लोगोफोर आलुखौ हानानै लाग्रोजोबसै ओमफ्राय सुनानै अदाबावनो संगोन आङो अदाबावनो नै लोगोफोर गान्दा गागेबा बेनो गोथांसोनाबो माथो नाया कालारानो बोरैबा गान्दा गागेबा 30 थाखानो बेनो मासेयाव लोगोफोर एसे गिदिर आरोना रथ'थ' ओमफ्राय बेखौ ससे बाथोन ससे ओंख्रि जागोन लोगोफोर नायदो नै गाबनाया जागोन बियो जाखो आरो खुगाया बोथोरानो दिनै एकदमबारे खोमसिहांहांथारनायलाय लोगोफोर बोथोरा एकदमबारे बोरैबाना माने गोजांफिननाय बायदि जाबाय गोजां बोथोर बायदि खुवानो अखायाबो मोजाङै हाथेरासै नायानो मारामथारना लोगोफोर बेखायनो संख्रिजोंसो सुनोसै गाबनाया नायानो एकदमबारे मारामब्रामथारनायलाय फुगारसै आदुमब्रा बिलाइजों माराम जायोना अन्थायावसो थायो नामा बे नाया
Naku isi ni Lwgwwpr. Awi pudus ta Kamjwbai? Pudus ta Kamjwbai? मा ओंख्रि? Aluसो मादै. ओंख्रि खाङाखै माबा खालामगासिनो नामा? औ आदे ओंख्रि बादि सङाखै जेबो Ganggat topa na ganggat tepa na ma ari biho se. Ganggat tepa na ma. Hara sini lagi. Mapa bangsin hara sih bina ya. Itu keren kan mbak? Untung, jangan orang. Koi mau ketan nalai. Koi kau harus macam bahasa mau macam. Tapi sudah kau mengakai konsep pangan jadi high style. Aisyah kata semua jangan bawa. Oh, udah beli bawa. Sip pakai konsep sudah cenderung. Kerjanya. Kan suka lauk ya. Mundai ber. Mundai mari. 오늘 해도 시네. Saksinya. Saksya. Napamखौ एरखनसैलाय नै लोगोफोर नाफामखौ एरखनसै Ayo sorry. Betul mau dembai tu nak sama. Ayo. Isi lo mabagan लोगोफोर. Bukan nama. Dah betul mau dembai. Sabar budang. Sabar. Ini kerja sepeng. Dunja. Boria goथाव मोदोमखायोलै Ready.
लोगोफोर नै नाफामा आंना नाफामखौ नायसै नाफाम मेनायखौ माबायदि जाखो आयौ आयौ माबायदि जाखो बेबा आरे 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 नाफामखौ खेवनानै नायसै लोगोफोर उफ आरे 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 उफ हाय गुदुंथार र' उफ उफ माबायदि आयै नाफामा सेस खामजोबबाय नों थाल लागोना लायाखै नाफामखौ हो नायलाय उखुन्दै गलायलायबावबाय नायलाय मा नाफाम जाखो बे फाग्लिलै बेबो सेस नाफामा खामजोबबाय नै आंना गैला आयै थोस लोगोफोर नाफाम बाथोनानो सेस आं बोरैबा मोनजोबबाय लोगोफोर नाफाम बाथोना सेस खामजोबबाय नाफाम बाथोन खामनायनि जाहोनानो जाहैबाय माने आङो मेनानै दोननानै आयाबो मोसौ बायदिसिना खाहैबायना दोननानै नायस्लाबासो मोनबाय थायासै आंबो गैयामोन ना माबादोंमोन माने बिमामोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि लेखा फर्मखौ फिलआप खालामनानै होदोंमोन आङो जा बुरजा बयनिबो नायनानै होनाय मानाय रावबो जेनेबा लेखा रोंजोबाना आबैमोना सोरबा सोरबा ओमफ्रायो माखासे बांसिनानो जेनेबा इंलिसफोरखौ मिन्थियाना बिसोरो ओमफ्राय लिरनानै होबाय थादोंमोन आङो फुंनिफ्रायनो माने ओंख्रि मोनखांनाय लोगो लोगो बिसिनि लेखाखौ दांदोंमोन आरो आङो लिरना होदोंमोन ओमफ्राय बे लिरना होनायावनो नै बे गैया नै माबा गैया जाबाय थानानै दाना नाफाम बाथोनानो खामनानै थाजोबबाय जोंना बिमायाबो नायासैना मोसौ बायदिसिना खाहैबाय बेबो एफा जानो लुगैनानै जि गोथाव बानायदोंमोन आं जा आफस'स थाबाय आं ओंख्रिखौ माबाखौ नाफाम बाथोनखौ लेखायाबो रावबो रोंजोबाना बेसाराफोर बिसोरबो बेनिखौबा बे बिनिखौबा बे नायबाय थाबाय नाफाम बाथोनानो लांदां आंना आफस'स थाबाय लोगोफोर जि गोथाव जागौमोन बियो नाफामा नायानो माथो खर' गोजासो नायानो माथो खर'सो गांगा थफा नाया जा गोथाव जायो जा गोथाव लोगोफोर टाइमबो गैला डिउटिबो दं आंना नाखौल' दा जाबाय नाफाम बाथोनखौ गोसोखांबाय आङो जा गोथाव बानायखादोंमोन आं
थेवबाबो जा गोथाव जाबाय आं लोगोफोर हास्लाबला टाइमा बाय बाय